चिराङाव मिथिंगानि गिख्रंथाव महर, फिन हराव बारहुंखानि मैखोम सिमब्रेनाय। बारहुंखायाव हाग्रा सम्पद सिलिंखार। बे नुथायानो जादों चिरां जिल्लानि रुनिखाता हाग्रा दखरानि सिङाव थानाय थाइखाजरा साल बागाननि। बारहुंखानि मैखोम गोबारै सिमब्रेनायाव 30 जौखोन्दोनिबो गोबां साल दंफां सिलिंखार जादों। मिथिंगानि समायना बेसेनगोनां दंफां लाइफां बायसिनदों गुसिनदों बैसाग दाननि बारहुंखानि सिमब्रेनायाव। जाउनाव भारत भुटान थांनाय राजालामा बन्द जायो। भुटाननि गोबां गारि मटर नांथानो गोनां जायो। फारसेथिं चिरां जिल्लानि सान्तिपुर हालामाव बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोन्दों। गेदेर गेदेर दंफां गुसिनदों थाग्रा न'आव। खायदा जानाय नङा। जावलिया बारहुंखानि गिलु बालु सिमब्रेनायाव सुबुं माहारिनि थाग्रा न' आबुङै सिलिंखार जादों। गेदेर गेदेर दंफां नारेंखल बिफां गुसिनदों थाग्रा न'आव। बेबायदिनो जिल्लानि दाब दाब जायगायाव बारहुंखानि सिमब्रेनायाव गोबांनि न' बां खहा जानायजों लोगोसे हाग्रा सम्पद, धोन सम्पति, बारि बागान सिलिंखार जानायनि रादाब मोन्दों। मख'जाथावनादि बारहुंखायाव दंफां लाइफां बायसिनना भारत भुटान थांनाय राजालामाया आबुङै बन्द जादोंमोनब्लाबो रुनिखाता हाग्रा बिफाननि मावथिफोरा नुजाथिनानै लामाखौ उदां खालामनानै होयो। चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।